walai sulai ongla mani abo kaya angka jeng samung kaya henai jeng परिबारना जों जरारिया फेमिलिना जरारिया ओंखाय बोरै दंनाबो जों आसो दामनि थाया किसा सामुं जाया गाना जों गोदियो जों ब्रंनो मा हामजांनाय ब्रंनि सामुं गाहामनोबो जों एप्रिशिएट मा खायनाय आं तो प्रायनो आनि लगिना आं सावपा नों तिनि माइबि समनि बेलाय थका आमबागिनो बेलाय हामबाय ओंखायनो बोसोर बखा फुरिफाय ब्रक बखा खास्रां ओंखाय जारा साख्रि खाया नगो तंनाय रखेबा नासिङै दङ जावो बसाइ बपर फाइना बसा बपर फाइना हनै बाक्सा आसबै माइजालाना बागै ओंखाय बसाइबा फातारा सामुं खायै केवबाय कुतुबलायो केवबाय सामुं जाया रां फैसानि अभाब रंगाबा बकर तुमि फायो आपति जरारो जुदि बिहिग्रबो आगो गइपनि यागै बेग रफानाखा बनति केसां ग्लास खायसा खानका आपति रगाय बसाइ रबो बेलाय खा पुरो गैयाग यागै फायगा हांका किसु दङो बिहिग्रब mobile bai mang pailai tongo nga outro mukhai bu sairo kha koyo thamji ka kawo same singsalaro bu jodi mobile bai mang tongkha hangke bihik no kok saya bihik no joraria ke puro bu kha koyo ga magino jeng poribar ro kahamong na hangke jeng bihik no mo jora marinai besaboti mo jora marinai besaboti na phatar pona ro hokai thangi ma nai tama दुनिया परिवर्तन होगी थांका ओंखाय चिनि समाज व्यवस्था बो आगिनि हाइकरिखा जों आगे अकरा जाग्रा न खांखाय बारा फायखाय आंलाय ताक फानोसै अकरा जाग्रा नखाय आं याखौ नुमै खुलुमो जारा सिबायनाय प्रका आं सिबायरिवो आं रेसपेक्ट दिना चेष्टा खायो सब समय ओंखाय ता ओंखाय चिनि सराय दं साक बाय थांनो बेलाय बाक्सा सिबलाय हिनलायो जोंहाबो सिजा गोब्रब आमागै चिनि जे अकरा जाग्रा तंनाय रंनो जों ब्रह्म सम्मान लिया सोलोंनानै अनेक किसु दङ खायसे बर' फरासुना करियङै मानानो किन्तु बया यांनि सामुं गोरों जों ताबो नायदि आं निजे जिताबो एमए पास ताबो डिएसपि किन्तु आनो जुदि ताबो वारुकसिर दिहंके आं वारुकसिर मिया काहंके आनो नखायवा दिहंके आं नखायवा मिया नाय किन्तु चिनि ताखु बुखु आगे जारा तंगै थानाय राव पुरा वारुकसिर का ता बरक कायसा बायसि संसार खायो बायखे आबो बायनो हुक खायो आबाय न हासो खागो आबाय नक तांगो आबाय न बोलनाओ आबाय न मैक्रागो आबाय न पुरा संसाना सामलोके दिसे दुइ फयो ताबुनि हाइरुवा करै सामल करै खन्ति करै सेखरा करै आगे दा बरक कायसा बायसि ओ जे मेकानिक सनैनि निजे मोटरसाइकेल न संगाय सामि दंनाय बोलि परासुना करै किन्तु बोरिनि मोटरसाइकेल जेरामानो बस सामि दिमानो ओंखाय त गारि सामनाय रगो परासुना करै फानो निनि चाका पामरि रहरो किनिया गुनो बसु सरमान बाजार नाय अथच चिनिया समाजता जों जतरो मिले चिनि समाज जों जतरो मिले बा नाय आमागैनो रेसपेक्ट जतरो मारि नै गलायगोन ओंखाय आं कक खामानि न साजेया दंखा साजेया के कमेन्ट सादि ताजाखै कमेन्ट सादि आं न कमेन्ट नाय दङ